नैबेनो गेटआ लोगोफोर बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बड'फा नोगोर बड'लेण्ड हायुङारि गौथुम बेनो आरोना गेटआ लोगोफोर बिराद अखा हादों खुलुमबाय लोगोफोर सायखंब्ला इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय दायो दङ लोगोफोर क'क्राझार बेनिफ्राय नैबेनो आरोना क'क्राझार टेरिटरियेल काउन्सिल बड'फा नोगोर नै गेटआ दायो जोङो बे सिङाव हाबनोसै गारिखौ पार्किं खालामबाय ओमफ्राय दायो सिङाव हाबनानै देखायनोसै आरोना मा दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै नालाय थाब्लानो जाबाय दायो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सिङाव हाबनोसै सिङाव हाबनानै देखायनोसै माबायदि जागोन दिनैनि प्रग्रामा बेनो गेटआ नै बिथिंजाय टेंक दङ बेनिफ्राय डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन दङ लोगोफोर दायो सिङाव हाबफैबाय ओमफ्राय नै बिथिंजाय होगासिनो दङ माने ब्रेकफास्ट नै बेवहाय रानदों आरोना अखा हादोंलै बिरादनो अखा हादों अखा हादों आलासिफ्रा फैगासिनो दं ओमफ्राय जोङो हाबग्रोबाय आरो सिङाव अखा हादोंलै बिराद मानसि बिराद अखा हाबाय ओमफ्राय अखायावनो मोसागासिनो दं दायो उपाय गैया बारबो बारदों बिराद अखा लोगोफोर क'क्राझाराव दङ दायो जि जायगायाव माने समायखिरा लागोन हाग्रामा मैदान सारा बे जायगायाव दङ अखा हादों नोगोद अखा हादों बिराद अखा हाबाय अखा हास'जोब्बाय जों जिरायनायावबो बिसोरथ' अखायावनो मोसागासिनो दङ बारबो बारना होदों खारसनजोब्बाय मा जाबावगोन प्रग्रामा सोलिगासिनो दं प्रग्रामा माने कन्टिनिउ सोलिगासिनो दं अखा हाबाबो जाजोब्बाय coy जोङो नोंथाङा सफैबायानो जोंनि नेनायनि समा सफैनायाव फैबाय जों दानिया गुबै हाबाफारियाव थांसिगोन एसे अखा हाबायलै माबोरै हाबावगोन दा हाब्रु जाजोब्बाय नै सेन्देलखौ आखायाव लानांसिगोन बेजोंबो ओंखारनाया गेटजों थागौमोन नै नोगोद अखा हाबाय नालायथ'ब्रा बिराद खस्थ' मोनबाय अखा हानानै हाब्रु जाजोब्बाय सेन्देलखौ आखायाव लानांसिगोन उपाय गैला Ada Lucas.
जेने थेने ओंखारनो हाबायलै सिंनिफ्राय ओरैबायदि खस्थ' मोन्दोंमोन माने अखा हानायजों जाबजों हाब्रुजों नै जोंनाथ' साथाबो गैया जेने थेने ओंखारबोबाय नोगोद मानसि दंखायो बाहेरावबो सिङावबो फुरा बरथिक जाखाबाय माने अखाया एसे डिस्टार्ब खालामबाय आरो जुदि अखा हायामोनब्ला बिराद मोजां जागौमोन नैबेनो गेटआ लोगोफोर बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल बड'फा नोगोर बड'लेण्ड हायुङारि गौथुम बेनो आरोना गेटआ लोगोफोर बिराद अखा हादों अखा हानानै बिराद प्रब्लेम खालामबाय माने बिराद प्रब्लेम जाबाय अखा हायामोनब्ला बिराद मोजां जागौमोन हाग्रामाफोरा फैबायदां बेनो आरोना गेटआ बेनो जाहैबाय क'क्राझार लोगोफोर ओंखारबोबायलै जेने थेने बिराद बिरमोन ओंखारबोबायलै लोगोफोर बे मिथिं जानाय जायगानिफ्राय जायगा समायखिरा लानाय बे जायगानिफ्राय ओंखारबोबाय बेनिफ्राय जोङो दा मोनसे हटेलाव हाबनो नागिरदों बे हटेलनि नामानो जाहैबाय हटेल सेरजा नै मा मोनजायो बेयाव लिरनाय दंखायो नै हटेल सेरजा आदा जाखांबाय आं जाखांबाय मा ओंख्रि मोनजाखो लकेल दाउ होबाय नै सासे जानो नागिरदों आदा जादो एकदम नै खारैबो दं खारै हटेल सेरजा सेरजा हटेल लोगोफोर फार्स्ट टाइम माने सेरजा हटेलाव जानोसै आरोना मा मोनजायो एसे देखायनि र' बे सेरजा हटेलाव क'क्राझार सेरजा हटेलनि ओंखाम जानोसै दिनै फार्स्ट टाइम ओंख्रिया नै खारै दं दालि दङ जोगोनार पापर नै मैथा बाथोन आलु भाजा क'क्राझार सेरजा हटेलनि A few moments later. जाखांबायलै सेरजा हटेलाव लोगोफोर गोथावनो गाखोबाय ओमफ्राय दा गारियाव अखायानो गारला माथो सानसे जाबाय दाबो गाराखै अखायानो हागासिनो दङ दा अखा थांनाय जायो एसे देखायलांबाय थानोसैलाय लोगोफोर बिराद जाम जाबाय नायनो हागोन नै जोंना गारिया ओंखारलांनोनो हायाखै मालायनि बिल्डिंआवसो गाखोनानै बानायदों दै भिडिअखौ बिराद जाम जाबाय नै फुरा जाम आदा बिराद जाम ओंखारलांनो हागोन नै चिफ मिनिस्टार फैबाय ओइ सोरबा होलांलायबाय नै मामा गभर्नरबो थांबाय गभर्नराबो थांबाय गारिया जामानो जाम बिराद जाम ओरैबायदि मानसि माने सानख'लायनाया हाजार मानसि बेयावहाय दंफैयो माने सनितपुर गहपुर राङापारा धेमाजि कुनका काहानि दंफैयोलै बेवहाय औ गलाघाट ओरै नेपाल ओरैजाय दंफैयो गारमिर बिराद गोजान दंफैयो एकदम फुरा जाम ओरैबायदि जाम ओंखारलांनोनो बिराद मिस्टेक जागोन दा जोंनाबो गारिया फासिनानै दङ ओमफ्राय गारिया फासिबाय नालाय बेवहाय एसे नास्ता खालामनो फैबाय आरो आइ लाभ मम' दखानाव मम' जादों नै आदा सुमा हेल' खुलुमबाय साइक्ल'न बुक नायगिरिफोर रोजा साबायखर मम'आ माबोरै गोथाव टेस्टि मोनलै भेराइटिस मम' दे बेवहाय मम' मोनजायो जोङो जि दखानाव दङ गोजौआवसो दै 2 ताला गोजौआव बेयाव मम' मोनजायो क'क्राझारखौ बेरायजोबनो सानदोंमोन माथो अखायानो हानानै बिराद डिस्टार्ब खालामबाय बिराद अखा थ' लोगोफोर जोङो ट्राफिकआव फासिनानै दंमोन दायो ट्राफिकनिफ्राय बारग'बोबाय आरोना हां मोनलायबाय 3 घन्टासो जादों जोङो ट्राफिकआव बेनिफ्राय जोङो दा न' फारसे थांफिनसै आरोना दिकियाजुलि बेनिफ्राय जोंना फैजोब्बाय गासिबो दायो जोङो दिकियाजुलि थांफिनसै आदै ने जोंना प्रग्रामा जोब्बाय जों दा दिकियाजुलि फारसे रावना होफिनसै बोरै मोनखो क'क्राझाराव फैनानैथ' क'क्राझार हिसाबैथ' मोजाङानो दा हमनानै ला क'क्राझार बायदि जोंनाबो जानांगौआ जोंना दंबावो एखमबाबो
सनितपुर बिश्वनाथ गहपुर बे क'क्राझार बादि जानो आरो जोंना बहुद सम दंबावो नै जों दा नै लामायाव सिन्था खालामदों आरो जोङो दानि गोदान सरकारखौ जोङो नारसिननांसिगोन जाहाथे क'क्राझार बायदि जोंनि सानजा रायजोआबो जायो बेखौ जों दानि गोदान सरकारनाव जों नारसिननांसिगोन आरो लोगोफोर ब्लगाबो बेखिनियानोमोन जोङो क'क्राझारखौ बिदाय लानोसै होमबा एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि